बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिल रुफाथि मायथाइ फोरबोजों लोगोसे खुंगा 13थि रामफलबिल दख'रा रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ जथायै साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा जादों। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो क'क्राझार जिल्ला रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बड'लेण्ड कालचार सेन्टार रामफलबिल आरो 13थि रामफलबिल दख'रा रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंफुंनो साखाफारा जादों। बड'लेण्ड कालचार सेन्टार रामफलबिलनि आफादगिरि बारलाम्फा नार्जारिया खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि बे हाबाफारियावनो रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै गोबां गेलेनाय, मोसानाय आरो लोगोसे बर'नि ओंख्रि अनला दाउ, नारजि नाफाम, सबाय दाउ संनायफोरखौबो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै लाफानाय जादों। लोगोसे बिथाङा खौरांनि गेजेरजों हारिमु मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों। खुलुमनाय जासिहरदों बयनिसिमबो लोगोसे गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो रायजो राजा आइ आफा बिब' फंबाय बयनिसिमबो जोंनि हारिमुआरि मोजां मोननाय गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। जोंहा गाबोन 20 आरो लोगोसे 21 एप्रिल 2024 मायथाइ दा गाबोननिफ्रायनो जोंहा जोंनि बड'लेण्ड कालचारेल सेन्टारनि रुफाथि मायथाइ जों फालिगोन। लोगोसे जोंनि रामफलबिल दख'रा रंजालि बैसागु फोरबोखौबो फालिनाय जागोन। बेयो जाहैबाय 13थि। दा बेवहाय जोङो फुंनि हाबाफारि बायदि जोंहा जोंनि बड'लेण्ड कालचारेल सेन्टारनि मोनसे अन्थाइ खाम्फा आरोखि गोसोखां मनुमेन्ट बेखौ बेखेवनाय हाबाफारि दङ। दा बेनि उनावनो जोंहा बिदिनो गेट बेखेवनाय, ओमफ्राय सायनासालि बेखेवनाय बेफोर हाबाफारिया जालांबाय थागोन। लोगोसे जोंहा फुंनि हाबाफारि बायदि फिरफिला उरायहैनाय आरोखि जोंनि बड'लेण्ड कालचारेल सेन्टार फिरफिला उरायहैनाय, लोगोसे जोंनि रामफलबिल दख'रा रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि फिरफिला बेखौ बेखेवगोन आरो लोगोसे दुलाराय जोंनि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौबो उरायहैनाय जागोन। मानो होनोब्ला जोङो नैबे प्रग्रामखौ जों जयैनो खालामदों। स्पेसियेलि नैबे जोंनि रंजालि बैसागु फोरबोआ मोनसे जोंनि दख'राखौ लानानै रंजालि बैसागु बैसागु फोरबो खुंफुं आफाद दङ। लोगोसे जोंनि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जयै खुंनाय जायो। लोगोसे बेवहाय जोंनि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादाबो नांथाबनानै दङ। दा बे हिसाबै दिनैनि प्रग्रामा जों मोनब्रै आफादजों जों खुंनाय। दा बे फिरफिलाखौ उरायहोगोन। बेनिफ्राय जोंहा रुंसारिफोरनो बा मुंख्लं जानायफोरनो बिबार बावनाय बेबो थागोन फुंनि हाबाफारि बायदियै। बेनिफ्राय जोङो सेमिनार जागोन आरोखि। बे सेमिनारा जाहैबाय बेंखन सावरायनाय। बेयो जाहैबाय आयदा हिसाबै बर' हारिमुआव बड'लेण्ड कालचारेल सेन्टारनि बिहोमा बेनि सायाव जागोन। दा बेखौ जों बेखेवगिरि हिसाबै जोंनि बिटिआरनि मानगोनां EM श्री रन्जित बसुमतारीखौ मोननो हादों। लोगोसे बेवहाय जों फुंखा सुबुं हिसाबै धनन्जय बरगयारी आरो जगेश्वर ब्रह्म बिथांमोनखौ मोननो हादों। बिथांमोनहा जाहैबाय जोंनि बर'नि हारिमुआव दामनाय देनाय खननाय मोसानायाव बेफोरखौ मोजाङै स्टाडि खालामग्रा व्यक्ति आरो मिन्थिजानाय आरो जोंनि आफादनिबो दैदेनगिरि। दा बिथांमोनखौ जों मोननो हादों। लोगोसे जोङो बेनि उनाव हारिमु बादायलायनाय 11:15 रिंगानिफ्राय जागोन। दा बेवहाय जों गाहायै जेन'बा बैसागु मोसानाय, जावजा मोसानाय आरो बिदिनो हारिमु बेखौ बैसागु खुंग्रि सायख'नाय बेबो जागोन आरोखि। बेनि उनाव जोंहा 1 रिंगानिफ्राय बर'नि दोरोङारि मोसानाय जेन'बा बागुरुम्बा आरो दावस्रि देलाय बेखौ लानाय जादों आरोखि। बेखौ जों बादाय होनाय जागोन आरोखि। बेनिफ्राय जोंहा बर'नि दोरोङारि संनाय खावनाय नारजि आरो अनला ओंख्रि बेखौ जोङो संनाय बादायलायनाय जागोन आरोखि। ओरैनो
माने हिसाब मोननायाव जोङो गासै 15 बा 16थासो टिमा फैगोन आरोखि बादायनो बेहाय जों माखासे जायफ्रा माने बेफोरनि आयदायाव एसे रोंगौथि दङ बिथांमोनखौ जों जाज हिसाबैबो जों सायख'नाय जादों आरोखि दा बेनि उनाव बिदिनो बैसागु मेथाइ खननाय जागोन बादायलायनाया बेनिफ्राय जोंनि बे 20 थारिखनिया बेवहायनो जोबहैगोन आरोखि लोगोसे जोंहा गाबोन दङ माने 21 तारिखआव 21 एप्रिलाव गाबोनथ' नङा माने समफोर आरोखि समफोरहाय जागोन 21 एप्रिलाव जोंहा हारिमु हान्जा सुरनाय दङ जोङो बर'नि दोरोङारि दामनाय देनाय खननाय मोसानाय जों हारिमु हान्जा सुरगोन दा जों बेखौ बेखेवनो थाखाय जोङो जोंनि मानाव गेदेर MLA क'क्राझार इस्ट समस्टिनि मोनसे लरेन्स माने इस्लारिखौ जों मोननो हादों लोगोसे बेनि उनाव जोङो अपेन सेसन जाहैसिगोन जों बेवहाय जों एसे मोजां रोखोम बयखौबो हांख्रायहरनाय जादों बेवहाय जों बेखेवगिरि हिसाबै जों मानाव गेदेर जोंनि आसामनि स्पिकार मुस्रि मानाव गेदेर बिश्वजित दैमारिखौ जों मोननो हादों बिथाङा नुजाफैगोन लोगोसे गाहाय आलासि हिसाबै जों मोननो हादों जोंनि बिटिआरनिनो मानाव गेदेर चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांखौ दा बिथाङाबो नुजाफैगोन लोगोसे थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा ओजोंहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मोनसे खोरोमदाव औवारिखौ मोननो हादों आरो बिदिनो जों जर'खा आलासिबो जों लेंहरजोब्बाय आरो माने आलासि हिसाबै जों लेंहरनाय जादों लोगोसे रायजो राजा नुजाफैगोन आरोखि बेनिफ्राय मोनाबिलियाव जोंहा मोनाबिलि माने हारिमु दिन्थिफुंनाय दङ बेवहाय जों गोजाननिखौ लेंहरनो हायाखै जों खाथिनि बिथां बुदां मल्लक ब्रह्म लोगोसे गौतम ब्रह्म लोगोसे मेनका बसुमतारी रिता बसुमतारी लोगोसे जोंनि सेरा दामगिरि आरोखि सेरा दामनायाव आखा फाखा माना गेदेर डक्टर गोमोथाव बसुमतारीखौ जों मोननो हादों बिथांमोना फैगोन लोगोसे जोंनि ओनसोलनि आर्टिस्टफोर थाबावगोन जोंनि दख'रासिनि सिङाव थानाय लोगोसे जिग्राय ब्रह्म बिथाङाबो फैगोन दा नंखायनो जोङो बयखौबो खावलायदों जाहाथे नैबे सिलभार जुबिलि बेयो जोङो 1994 मायथाइनि 5 जुनाव जों गायसनदों गायसनजेननायनिफ्रायनो जों सारा माने बर'नि माने हारिमुखौ सिबिनो आरो फोजानो होननानै जों लागाथार खामानि मावबोदों मावनानै जों सारा गिबियावनो रंजालि बैसागु फोरबोनि गोजोन आरो गाहाम हामलायथिखौ दुलाराय बर' सुबुंफोरनो आङो जासिहरनाय जाबाय जोङो दिनै बे मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों दुलाराय बर'फोरनो मिथिहरनायजों लोगोसे जों हांख्रायहरनो लुबैदों जे जोंनि क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय रामफलबिल हालामाव 1994 इं मायथाइयावनो जोनोम मोननाय जोंनि बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलआ बे मोनसे आफादा एबा फसंथाना थांनाय बेसेबांबा गोबाव माने हारिमु बिथिङाव गुबुन गुबुन हाबाफारिफोर खुंबोनाय थोंजोङै बा गुबुन गुबुन बिथिङाव बाहागो लाबोनाय नेशनेल इन्टारनेशनेल बायदि बायदि बा बर' माहारिनि जे हारिमु दोरोङारि हारिमु ट्रेडिसनेल बा फक बे हारिमुखौ जौगाहोनायाव दिनैनि बे थासारिसिम लाबोनायाव बे BCCR बड'लेण्ड कालचारेल सेन्टारा गोबां रोखोमनि खामानि मावबोनायनि गेजेरजों दिनै माब्लाबानो सिलभार जुबिलि एबा रुपाथि मायथाइ बे बोसोरखौ बारलांबायमोन दा जोङो गोबां खेब सावरायनायनि गेजेरजों जोङो सिन्थाधारा खालामनायनि गेजेरजों रांखान्थिनि जेंना गुबुन गुबुन जेंनाफोरखौ जोङो नेवसिजोबनानैब्लाबो जे बे बेसेबांबा माने जाथिनि गेजेराव खामानि मावनाय मोनसे आफाद बड'लेण्ड कालचारेल सेन्टारनि जे सिलभार जुबिलि रुपाथि मायथाइ फोरबोखौ जों फालिनो हायाब्ला जोंहा जाथि नाङैनो बा जोंनि बे आफादाव जायफ्रा सिगां सारियाव माने बिबान लानानै दैदेननानै गोबां कन्ट्रिबिउसन होलांबाय बे बिथांमोननि मावनाय बे जारिमिन आखारै बाहाय माने लिरजानानै थानाय नङा मिथिसार जानाय नङा बेबायदि माखासे दुखु दाहा थानांगोन बेखौ मोनदांनानै जोङो गाबोन 20
आरो समफोर 21 एप्रिल 2024 मायथाइ बे खालि जोङो जोंनि रामफलबिल दख'रानि बेन्दोङाव थानाय रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव रामफलबिल दख'रा रंजालि बैसागु फोरबो 3थि खेबनि थाखाय लोगोसे बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनि जोङो रुफाथि मायथाइखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो फालिनो थाखाय थामथिम दासिम जागासिनो दङ फ्राय जाबायानो दा बेखायनो जों दिनै खावलायहरनो लुबैदों हांख्रायहरनो लुबैदों जाहाथे जोंनि खाथि खाला जेराव मेराव थानाय जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ जोङो जोंनि जाथिनि बे मोनसे फसंथान एबा जाथिनि जे हारिमु बेखौ जे रोखोमै जों दिनै नैबे मोनसे पर्यायाव मोनफैनो हादों बे आफादनि बे फसंथाननि जे कन्ट्रिबिउसन बेनि खामानि मावनाय गासैबो बाथ्राफोरखौ जोङो बयबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों एसे मिथिनायजों लोगोसे जोङो बे आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावफैनो बिथांमोनखौ जोङो थुलुंगाखां होफैनो थाखाय बयखौबो खावलायहरदों बेखायनो बे साननैनि हाबाफारियाव जाहाथे बयबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो आङो बेखौ रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासैबो रायजो राजाफोरखौ बे समाव खावलायहरनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।